Honorable Catholic Church भाई आलासमरि आंखौ हांख्राय हरदोंमोन आरो दिनै गिर्जा जोबनायनि ओंखारबाय गोदान बोसोरनि जागबाय मोजां समाय रमायनानै नुनो मोनदों Holy Cross Catholic Church Nong 1 Condurbil Borigaon District Odalguri Andagaफोर जों दालायबाय नुनो मोनदों आरो भाई दा गिर्जा न' गिर्जा गजोबबाय गिर्जा गबाय नानि Happy New Year Happy New Year Happy New Year नै सिकिउरिटि थांबाय बे गिर्जा न' समायना रमायनायै बेहाय कन्डुबेलनि काथलिक गिर्जा चार्च बाहाय जेरै आंखौ आलासमरि बिथांमोना दिनै बे गोदान बोसोराव लेंहरदोंमोन आरो बिथाङा दा गिर्जा जोबनानै दा ओंखारबाय सिगांथाराव ओनसोलाव पाइस्टरखौ आंनि गोसो आरो मेगनजों सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय मानोना बे फार्स्टनि गेदेर अननायजोंनो दिनै जों बे 2025 मायथाइखौ गोबां दुखु आरो सुखुनि गेजेरजों जेननाय आरो देरहानाय गाबनाय आरो मिनिनायनि गेजेरजों जों बेखौ मोजाङै मोजां बिदाय हरनायनि गेजेरजों आरो इसोरा जोंखौ गावनि गेदेर अननाय होनानै नैबे 2022 मायथाइनि दिनै बे जानुवारिनि 1 थारिखआव जोंखौ बे गोथार गेजेराव ज' खालामबाय बेनिखायनो बे आफा इसोरनि गेदेर अननाय आरो बिनि बोरखौ मोननानै आंखौबो दिनै नोंथांमोना आलासि महरै बे जायगायाव नाजावनो थाखायबो साफ्रोमबो इसोर सिबिसुला आरो फाथायसुलाफोरखौ आंनि गोरबोनिफ्राय अननाय सिबिनानै गोदान बोसोरनि नोंथांमोनो आंनि अननायखौ बावहरबाय गोजोन्थों हेपि निउ इयार अनजाग्रा आइ आफारि बिदा फंबायफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो हामबाय होनायजों लोगोसे आरोबाव दिनै बे गोथार गिर्जा न'आव कन्डुबेल हलि क्रस काथलिक चार्चआव दिनै नोंथांमोन साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रीष्टखौ सिबिनो खुलुमनो नोंथांमोनजों बे बाहागोखौ मोननायनि थाखाय आं जोबोद जिउआव गोजोननाय मोनदों बेनिखायनो दिनै अनजायगाफोर बे मन्दिरनि मानगोनां लावखार जेरै बिथांखौ आङो गोसो मेगनजों हामबायो बिथांनि अननाय आरो लेंहरनायजों दिनै आं नोंथांमोननिसिम बे जायगायाव आलासि महरै इसोरनि बोसोनखौ होनो खाबु मोननायनि थाखाय बेजों लोगोसे आरो बे मन्डलिनो मानगोनां प्रेसिडेन्ट सेक्रेटारि प्रस्तारिका आरो लोगोसे आलासिफोर लेंहरजानाय मानगोनां बे गामिनि आरो खाथिनि आरो गोजाननि दिनै बे इसोरखौ सिबिनाय खुलुमनायाव नोंथांमोना बाहागो लाबाय साफ्रोमनिसिमबो आंनि गोरबोनि अननायखौ नोंथांमोना आरो खेबसेबाव जासिहरबाय गोजोन्थों अनजायगाफोर दिनैनि बे साना इसोरनि गेदेर अननाय जेरैनो गाहाम बाथ्रानि गेजेरजों जों बेखौ मिथिनानै एबा जों फरायनि जेरै लुकासनि 2 बालामनि 14निफ्राय आङो 15 सिरिजखौ नोंथांमोना मिथिग्रोनो गोजौसिनथार इसोरा महिमा पृथिबियावबो सान्ति हामजानाय मानसिफोरहा आरफफ्रा जेब्ला बिसोरनिफ्राय सोरगोआव थांफिनो अब्ला लावखारफ्रा गावजों गाव होनलायदों थु जों बेथलेहेमाव थांनि आरो फोरबोआ जोंनो मिथिहोनायखौ जोङो नायनि अनजायगाफोर जाय सोरगोनि आरफफ्रा सोरनो फोरमायफैया जाय मोजां रादाबखौ जाय गाहाम रादाबखौ गोजोननाय रादाबखौ आरो बासायजानाय रादाबखौ जेरै बिसोरो सादा सिदा एबा गलाम बायग्रा जाय मानसिनाव गोबां दुखु दाहा जेंनाफोर जोबनो गैयै थायो अब्ला बे गासै दुखु दाहा जेंनाफोरखौबो सैसोनानै जाय लावखारफ्रा मालायनाव गलामबायनानै जायोमोन बै दुखु सहायग्रा सैसोग्रा एबा बिसोरो गुरै गोसोयै जिउ खांग्रा मालायनाव गलामबायना जाग्रा बै लावखारफोरनि दिनै इसोरा बे आरफफोरखौ थोनोदोंमोन आरो बे मोजां रादाबखौनो बिसोर रानना होग्रोदों आरो जेब्ला बिसोरो फाला फाला गावसोरनि फालोनि मेन्दा आरो जुनारफोरखौ बिसोरो हराव जेब्ला नेबाय थादोंमोन बे समावनो न'आ नस्लाबा सोरगोनिफ्राय आरफफोर फैनानै बिसोरनि सिगाङाव बे रादाबखौ होफैदों आरो बिसोर मेथाइ खनदों गोजौसिनथाराव इसोरा महिमा पृथिबियाव सान्ति हामजानाय मानसिफ्रा मानोना इसोरनि गेदेर महिमाया सोरगो रायजोआव आरो इसोरनिफ्राय फैनाय बे महिमाया पृथिबियाव नायदो इसोरनिफ्राय फैनाय बे सान्तिखौ दिनै लाबोदों मानोना जाय सान्तिया बै सोरगोनिफ्राय फैबाय
आरो बे सान्थिखौ सोनो होफैदों सुबुंफोरनो जायफ्रा इसोरखौ इसोर होननानै फोथायो जिसुखौ इसोर होननानै फोथायो बिसोरनि जिउआव बे सान्थियारि गोजोननायखौ मोननायनि मिजिंखौ लानानै बिसोर गोथै मेथाइ खननानै लावखारफोरनो बे बाथ्राजों बिसोर फोरमायफैदोंमोन आरो आरफोर जेब्ला बिसोरनिफ्राय बे मेथाइखौ खनै खनै बिसोर थांफिनो अब्ला लावखारफ्रा गावजों गाव होनलायदों थौ जों बे दैमाव थांनि आरो फोरबोनियाव जोङो मिथिनायखौनो जोङो नायनि जाय बाथ्राफोरखौ बिसोर आरफोरनिफ्राय मिथिनानै लावखारफ्रा अब्ला बिसोरो फैदोंमोन जाय जदाइनि बेथलेहेमाव जदाइनि बेथलेहेमाव जेरै आरफोरनि बाथ्राखौ जेब्ला बिसोरो सं दानानै फैयो अब्ला गासै बाथ्राफ्रा गोरोबजोब्बाय आरो गोख्रै थांनानै बिसोरो मारियाम आरो जसेफखौ लोगो मोनहैनाय आरो लोगो मोननाय लोगो लोगो गंसे नोगोराव गोरलै गथ'खौ दोनजानाय नुनो मोनबाय जेरै लावखारफोरनो बैसोरो जाय सोरगिनि आरफोरफ्रा फोरमायदोंमोन बिसोरनि फोरमायनाय गासैबो बाथ्राफ्रा गोरोबजोब्बाय आरो बिसोर गोख्रै थांनानै नुनो मोनदोंमोन मारियाम आरो जसेफखौ आरो बिनि खाथियाव सोर दंमोन गोरलै गथ' नावद्रा फुथुजानाय आरो सोर दंमोन मोसौफोर मेन्दाफोर नाथाय बिसोरजों रावबो गैयामोन मेन्दा आरो जिगाब आरो नावद्रा आरो लोगोसे आइ मारियाम आरो जसेफ जेब्ला लावखारफ्रा फैनानै बिसोरो गावसोरनि साबसिन हामसिन गुफुंसिन मेन्दाखौ बिसोरो होनानै जाय आरफोरनि बाथ्राखौ बिसोरो गासैबो मिथिजोबनानै बिसोरो फिर गासैबो खोन्थाजोबदों आरो बिसोर गुग्रुबनानै हान्थु खरायनानै साबसिन हामसिन गुफुंसिन मेन्दाखौ बिसोरो गोरलै गथ' जिसुनो बिसोरो गथायदों आरो गासै सैथो आरो बाथ्राखौ जेब्ला बिसोरो खोन्थाजोबो मानोना गावसोरनि नुनाय बाथ्राखौ गावसोरनि खोनानाय बाथ्राफोरखौ जेरै बिसोरो लाखोमाजासेनो बिसोर जसेफनो आरो मारियामनो खोन्थादोंमोन जेब्ला बे बाथ्राखौ खोन्थानाय समाव मारियामा सिरियै खोनासंदों जसेफआ खोनासंदों आरो मारियामा बे बाथ्रा मानिखौ गोसोखांदों आरो बेफोरनि बिसय बिजिरबाय थादों बबे बाथ्राखौ बियो गोसोखांदों मानोना बे बाथ्राखौ गोसोखांनाय जादों बे बाथ्राखौ बिजिरबाय थानाय ओंथियानो जादों मानोना गावजों नुजानानैबो सानसे समाव जेब्ला गाब्रिएल आल्फाया मा बाथ्रा बुङामोन आरो बियो बुंदोंमोन खुलुमो मारिया फोरबोआ नोंजों लोगोसे दं जाय गेदेर अननायखौ लानानै गाब्रिएल आल्फा जेब्ला बिनि सिख्ला आयथा समाव बे समाव बिजों नुजानानै बे बाथ्राखौ फोरमायदोंमोन आरो बे गासै बाथ्राखौ बियो फिट गोसोखांदों आरो जाय आल्फाफ्रा जेरै लावखारफोरनो खोन्थादों आरो गावनो जेरै बबे बाथ्राखौ लानानै फोरमायदोंमोन आरो बे फोरमायनाय बाथ्राखौ लानानै बे दिनै बे गावखौनो दे आं फोरबोनि लिंजे नोंनि बाथ्रा बायदि आंहा जाथों आरो बे बाथ्राखौ लानानै बे गनायनानै दिनै फोरबोखौ बे नाजावदों आरो इसोरनि बाथ्राखौ बे फेलें खालामाखै अन्दागाफोर माब्रै गोथार जिउनि बोलोजों बे गोर्बोबती जानानै 9 दिन आरो 9 दाननि उनाव बियो बे इसोरखौ गाव माब्रै सारिखो आरो बे गासै बाथ्राखौ बे बिजिरबाय थादों आरो बे सानहाबबाय थादों आरो लावखारफोरनि बाथ्राखौ लानानै बियो गोबां सानबाय थादों गाव बोरै इसोरनि बिमा जानो मोनखो लावखारफोरजों सोरगोनि आल्फाफ्रा सोमोनांथाव बाथ्राफोर फोरमायनाय बाथ्राफ्रा मारियामनि गोसोआव गोजोन होदों आरो जिउआव बोलो आरो गोहोखौ लानानै बे आवगायलांदों नायदो अन्दागाफोर दिनैनि नैबे मारियामनि बे मोनसे गेदेर फरबाव जेरै मेरि मादार अफ गड मारियाम इसोरनि बिमा बेनिखायनो दिनै बे इसोरनि बिमा जादों इसोरनि बिमा जानो हानाया अन्दागाफोर बे गोरलै नङा संसारनि जों बिमा जानो हागौ जों संसारनि मिनिस्टार जानो हागौ गुबुन गुबुन जों बिसयफोरखौ मोननो हागौ नाथाय इसोरनि बिमा जानो हानाया बे गोरलै नङा जाय बेनिखायनो दिनै बे इसोरनि बिमा जानाय बे इसोरनि बिमा जानाय मेरि मादार अफ गड दिनैनो बे गोथार सानजों लोगोसे गिबि सानजों लोगोसे 2022 मायथाइयाव जों दिनै आरोबाव मेरि मादार अफ गड बेनि मोनसे फिस्टखौ पालन खालामनायजों लोगोसे दिनै जोङो आइथा मेरिनि बै जिउखौ सानहर जाय बिमा मारियामा माब्लाबाबो इसोरनि बाथ्राखौ बे फेलें खालामाखै आरो बे गनायनानै लादों बे आइथायनो जिउ दादों आइथायनो थानो गोसो आरो बे आइथायनो दिनै बे गोरबोआव बेखौ नाजावदों बेनिखायनो दिनै बेखौ मेरि मादार अफ गड इसोरनि बिमा आरो इसोरनि बिमानि बे फिस्टियाव दिनै जोङो इसोरनि गेदेर अननायजों जानुवारिनि हाबजेननाय बे 1 थारिखआव जों फोरबोनि खाथियाव जों फैनो मोन्दों बेनिखायनो अन्दागाफोर दिनै बे गोथार सान बे गेदेर सान आरो बे गिबि हाबजेननाय जानुवारियाव जों फोरबोनि गेदेर अननायजोंसो जों दिनै इसोरखौ दाव खालामनो सिबिनो बे खाबुखौ मोनबाय अन्दागाफोर आरो नोंथांमोननो दिनै आं नैबे गिबि हाबजेननाय जानुवारिनि दिनै बे 2022 मायथाइयाव आरो इसोरनि बोसोनखौ बाइबेलनि बोसोनखौ नोंथांमोन आं बिदिनो लुबैदों
अंखालनि जिनै बालाबनि 2 सिरियाव बे नखाफोरा नोंसिनि लागै बोसोरनि सिगां हाबजेननाय नखाफोर जागोन अन्दागाफोर दिनै जोङो बे जानुवारिनि एबा 2022 मायथाइनि दिनै हाबजेननायाव बे नखाफोरा जोंनि थाखाय नोंसोरनि थाखाय बोसोरनि सिगां हाबजेननाय अखाफोर जागोन बेनिखायनो दिनै 2022 मायथाइनि दिनै हाबजेननाय बे अखाफोराव जोङो अन्दागाफोर जोङो संसारनि रंजानायजों लोंनाय जानाय फैनायजों गाज्रिजों नङा जों बबेखानि इसोरखौ बे हाबजेननाय बोथोराव जोंनि जिउआ गोदान जोंनि जिउआ गोथार जोंनि जिउआ मोनसे गोथौ साननायजों इसोरनियाव जों हाबजेननाय आरो नखरावबो मोजांथार जिउआवबो मोजांथार जोंनि जिउ आखल आखु जोंनि गासै बे बोसोराबो गोदान आरो बे जिउआबो गोदान बेनिखायनो बे 2022 मायथाइयाव जोंनि गोजाम आखल आखुखौ गारनानै गाज्रि साननायफोरखौ गारनानै लोंनाय जानाय फैनाय गाज्रि हुदाफोरखौ गारनानै जों दिनै बे गोदान बोसोराव फै अन्दागाफोर माने बे नखाफोरा नोंसिनि लागै बोसोरनि सिगां हाबजेननाय नखाफोर जागोन जाय बे बोसोरनि सिगां हाबजेननायाव जों गोदान मिजिंजों गोदान थांखिजों गोदान नखरै जोङो दिनै संसारनि लोंनाय जानाय फैनाय नांलाय खमलाय बोराबनाय हिंसा मुगैनाय गासैखौबो ज्राब गारनानै नैबे इसोरखौ खुलुमनायासो थार बे गिबि बोसोरखौ गोदान बोसोरखौ बरायनायनि गिबिथार जोङो ओंथि गोनां नाथाय जोङो बे गोदान बोसोराव नांलायनायजों हिंसाजों बोराबनायजों लोंलुं जाग्लुं फेगुंजों गाज्रिजों जोङो इसोरखौ खुलुमनो नाङा बबेखानि जों गोथार जिउ दानाय बेसो थार इसोरखौ खुलुमनायनि थार ओंथि गोनां अन्दागाफोर आरोबाव जेरै गोथार पाउलुसआ 2 करिन्थियानि 5 बालाबनि 19 जोंनो मा फोरमायदों फै अन्दागाफोर बेनिखायनो सोरबा ख्रिस्ट'नियाव दङब्ला बे गोदान दाजानाय जेब्ला जों इसोरजों एबा जिसुनियाव दङब्लासो जोंनि जिउआ गोदान जागोन नाथाय जों ख्रिस्ट'नि जिउ नङाब्ला इसोरनि जिउ नङाब्ला जों हाजारसे गोबांथार जोङो इसोरखौ खुलुमदों नाथाय इसोरखौ जोङो खुगावल' नाथाय जिउआव जुदि इसोरजों गैयाब्ला जोंनि जिउआ गोदान जानो हाया गोजामा थांबाय बे गोदान जाबाय नाथाय बे गासै इसोरनिफ्राय अन्दागाफोर बेनिखायनो जोंखौ बुंदों बै गोजामाव जोङो जानो हागौ सोरबा बिदा फंबायखौ जों बोराबना दंमोन सोरबा बिमा बिफानि सायाव दुखु मोननाय दंमोन सोरबा बिदिनो सुथुरनि सायाव जोङो इनाय गोरोन्थि साननाय बिजिरनायफोर दङमोन नाथाय बे गासैबो संसारनि गाज्रि हुदाफोर लोंनाय जानाय नायनाय गाज्रि हुदाफोर गाज्रि मबाइल नायनायफोर बे गासै गाज्रि गोजामफोरखौ जों गारनानै गोजामा थांबाय बे गोदान जाबाय बेनिखायनो जों दिनै बे गोदान बोसोराव जोंनि जिउ आखल आखु गोदान जानायासो बे गोदान बोसोरजों मोनसे जोंनि जिउआव गोथार एबा गोजों एबा मोजांथार मिजिं एबा मोजां थांखिनि गेजेरजों मोनसे गेदेरथार मिजिंफोर नाथाय बे गासै इसोरनिफ्राय बे गासैबो इसोरनिफ्राय अन्दागाफोर जेब्ला जोङो गोदान जिउ दायो बे इसोरनिफ्रायनो बियो ख्रिस्ट'जों जोंखौ गावजों गाव बेंलाय होबाय अन्दागाफोर जेब्ला जोंनि जिउआ इसोरा थायो ख्रिस्ट'आ जेब्ला जोङो थायो अब्ला जों सुथ्रुखौ जोङो निमाहा होनो गोसो जागोन सोरबा गाज्रिखौ जों गाव आंगो लोगो खालामनो गोसो जागोन गाज्रिखौ गाज्रि नङाजासे अननायजों निमाहाजों आरो बेंलायनायजों बेसो थार जोङो गोदान बोसोरखौ बरायनाय आरो बेयो जोंनो बेंलायनायनि दाव दाव खालामनायखौ होबाय अन्दागाफोर जाय बेंलायनायनि दाव दाव खालामनायखौ आइ आफानि बिदा-फंबायफोर जेब्ला इसोरनि जिउआ जोंनाव थांगोन जों सोरबा बेंलायोब्लासो सोरबा सुथुरखौबो दाव दाव खालामगोन बेखौ आदा बेखौ आगै बैखौ आब' बैखौ आइ बैखौ आफा बे गासैबो मोजां सोमोन्दो मोनलां अनलायनाया नैबे अन्दागाफोर जाय इसोरनि जिउआव दङब्लासो अब्ला जों बेंलायनायनि दाव दाव खालामनायखौ जोङो लानो हागोन जेब्ला जोंनि जिउआव इसोर गैया जों बेंलायनो हाया सोरखौबो दाव दाव खालामनो हाया सोरखौबो मान आरो सनमान जों मालाबाबो हानाय नङा नाथाय अन्दागाफोर जेब्ला जों गोदान बोसोरखौ बरायदोंब्ला गिबियावनो जोंनि जिउआ अन्दागाफोर जोङो अननायजोंसो जेरै फिलिपियारफोरनि 4 बालां 13 गासैखौबो जोंनो फोरमायदों गासैखौबो सैनो थाखाय ख्रिस्ट' आंनो बोलो होयो अन्दागाफोर जेब्ला जोंनि जिउआव इसोरा थागोन अब्लासो जोङो सहायनो हागोन सैनो हागोन अब्लासो जोङो होसोजानायावबो मुगैजानायावबो आरो सैसो खालामजानायावबो जों सहायनो आरो सैनो बे बोलोआ जेब्ला जोंनाव फैगोन बेनिखायनो अन्दागाफोर जानांगौ बे गोदान बोसोराव जोंनि जिबनाव गोबां आनजादफोरबो फैनो हागौ सोरजोंबा मुगैजानाय नासयजानाय होसोजानाय आरो बायदिसिना
जोंनि जिउआव आनजादफोर फैनो हागौ नाथाय बे गोदान बोसोराव जों जेसेबांनाखि जोंनि जिउआव आनजाद फैया मानो जों सहायदो सैदो मानोना जेरै गासैखौबो सैनो थाखाय ख्रिस्ट' आंनो बोलो होयो फिलिपियाफोरनि 4:13 जेब्ला जोंनि जिउआ इसोरा थागोन बे थांखिखौ लानानै जोङो बे गोदान बोसोराव आवगायलांनि आन्दायगाफोर मानोना थोजासे मोनजायाब्लाबो दंब्लाबो गैयाब्लाबो सैनाय एबा नेनायनि गेजेरजों आवगायलांदिनि बे गोदान बोसोराव जानांगौ जों हावरिया जानांगौ जोंनाव गैया जानांगौ जोंनाव थोजासे दं एबा गैयाबो जानो हागौ अब्लाबो जोङो बे गासै दुखु आरो सुखुनि दंनाय आरो गैयैनि गेजेरजों जों आवगायलांनो सैनाय एबा नेनो हानाया इसोरनिफ्राय मोननाय मोनसे गिदिरथार गुन एबा गिफ्ट जायनाव बे सैनो हानाय एबा नेनो हानाय बे गुना दङब्ला इसोरा बेनाव दं आरो बे गिफ्ट एबा बे गुनखौ इसोरनिफ्रायसो जों मोनो जायनाव बे नेनो हानाय गुन सैनो हानाय गुना दङब्ला जों अन्दागाफोर जों बे गुनखौ इसोरनिफ्राय बिनानै लानो अन्दागाफोर दिनै आङो माखासे गोथार बाइबेलनि बोसोनफोरखौ जों नोंथांमोननो आङो बुंनो सानदों एक नम्बराव दाबिदा 15 बोसोर थाखोमानानै सैनायनि गेजेरजों इसोर नेनानै बियो देरहासार जादों जाय दाबिदा शत्रुफोरजों होसोजादोंमोन आरो होसोजानायाव बे 15 बोसोर बे थाखोमाना थानांदोंमोन आरो बे थाखोमा थानायाव इसोरा बरसा थिनानै इसोरनाव नेनानै इसोरनियाव बे गोबां मिजिंथिनानै बे नेदों आरो जोबथानायाव बे देरहासार जादों अन्दायगाफोर 2 नम्बराव जाय जसेबा जोबथेसालियाव 22 बोसोर जोबथारनानै सैनायनि गेजेरजों इसोर नेना थानानै अन्दायगाफोर सानसे समाव बे सासे गिदिर हादांगोरा सासे गिदिरथार मन्थ्रि जानो हादों जाय 12 जन बिदा फंबाय इजराइलफोरनि 12 फोलेरनि दुइसिन फंबाय जसेबा जेब्ला गावनि बिदाफोरजों मिसर हादराव फानजा हरदोंमोन आरो बियो दाय गैयालाबानो सासे रानिनि फाव फान्दायनायाव दिनै बेखौ इनाय गाज्रि होननानै बेखौ रानिया गावजों लोगोसे थाफानो खावलायनायाव बे थाफायैयाव बे इसोरखौ गिदों रानि महारानि आं मालाबाबो बेबायदि पाप मावनो हाया आं मालाबाबो नोंजों लोगोसे थाफानो हाया आरो बे गावजों लोगोसे थाफानो एबा गावजों लोगोसे गावखौ बेबायदि फावआव खोख्लैनो थाखाय जाय रानिया अब्ला बेखौ फाव फान्दायनानै बिनि रुमाव लेंहरनानै जेब्ला बिनि गस्लाखौ आरो गावजों लोगोसे लायो आरो गावनि मानसिफोरनो आरो राजानो बे एरनानै खोन्थायो नायदो बे मानसिया आंखौ गाज्रि फावआव खोख्लैनो नागिरदोंमोन आरो बे मानसिया आंखौ जिनाहारियाव खोख्लैनो नागिरदोंमोन आं बेखौ हमख्रमनानै बिनि गस्लाखौ लाखिदों आरो आंजों लोगोसे बे गस्लायानो मोनसे प्रमान नाथाय दाय गैयै सैथोजों जिउ दाग्रा जसेबा दिनै बे रानिनि फाव फान्दायनायाव बेखौ 22 बोसोर जेरै बेखौ जोबनानै दोननायाव इसोर फोथायसुला जसेबा जोबनायाव बे देरहासार जादों आरो उदां जादों नायदो बेसेबां सहायना सैनायजों दाय गैयै जसेबाबो दिनै बियो जोबथेजालाव जोबजानायावबो इसोरनाव बियो बरसारि नेनायजों बियो उदांस्रि जादोंमोन आरो अन्दायगाफोर 3 नम्बराव नहनि सोमोन्दै जों मिथिगौ नहआ जेरै 40 अखा हागोन आरो मानसिफोरनि पापनि सोमोन्दै बियो मिथिदोंमोन गोबां सुबुंफोरखौ गोसो थोलायनो थाखाय बियो बुंदोंमोन नाथाय गोबांफ्रा दिनै बिनि बुंनाय बाथ्राखौ फोथायाखैमोन आरो दिनै बेखौ होसोदों बेखौ मुगैदों निन्दिदों थाट्टा खालामदों बबे इसोरालाय 40 अखा हानानै जोंखौ मारै धंस खालामनो फोथायाखैमोन जाय 120 बोसोर बियो इसोराव नेनानै अन्दागाफोर गावनि नखरनि गासै फेमिलिखौ लानानै बियो दै बानानिफ्राय बियो अन्दागाफोर रैखाथि मोनदों जाय इसोरनो नेनानै दंमोन 120 बोसोर बेबायदिनो अन्दागाफोर आरोबाव 4 नम्बराव जाय मसिया हाग्राबारियाव बियो 40 बोसोर थाखोमानानै बे इसोरनो नेना थादोंमोन जाय मिसर हादरनि राजाजों होसोजानानै बियो मसिया हाग्राबारियाव 40 बोसोर बियो थाखोमाना थानांदोंमोन आरो बे जोबनायाव इसोरनि गेदेर अननायजों बियो देरहासार जादों 5 नम्बराव जननि 5 बालमनि सेनिफ्राय 9 सिरियाव जाय बेथसेदायाव 39 बोसोर एबा अन्दायगाफोर 38 इयार्स बे माजों सेनाय सुबुङा इसोरनाव बरसा थिनानै जोबनायाव जिसुआ दिनै बेखौ गोख्रों खालामदों जाय गोख्रों खालामनायनि उनाव दिनै बियो नोंनि बैसांखौ लानानै गसं बेबायदिनो अन्दायगाफोर जोंबो दिनै इसोरनाव बोसोरसे नङा बोसोरनि नङा अराय सम जों नेनायजों जों दिनै बे गोदान बोसोराव सैनायजों जों आगान सुरनो बिसोर गासैखौबो सैथोनायजों नेनायजों इसोरखौ फोथायदोंमोन जोबनायसिम इसोरा बिसोरखौ नागाराखै जोंबो सैथोनायजों गेदेर बाथ्राजों इसोरनि बोरखौ नेबाय थानि थारैनो सोरबा
गावखौल' दुखुथिया हारसिं सानदोंब्ला गोसोआव लाखि इसोरनियाव नैबे गोदान बोसोराव थार बाथ्राखौ लानानै जों आवगायबोदो जिउआव देरहासार जागोन अनदायगाफोर बेनिखायनो गितफोरनि 3:4 सेराव जों फरायना मोनबादों आरो फोरबोखौ गावनि सुखनि रोदा होननानै मिथिदो अब्ला बियो नोंनि गोसोनि इच्छाखौ फुरा खालामगोन अनदायगाफोर जोंहा गोबांथार थांखि आरो इच्छाफोर दं गोबांथार जों राजा जानो सानो धोनि जानो सानो जों गोबां गोरों जानो सानो गोबां साननायफोरनि जोबनो गैया नाथाय बे जोंनि गासै साननाय आरो इच्छाफोरखौ फुरा खालामनोब्ला फोरबोखौ जों गुदि खालामनांगोन आरो बे जेरै फोरबोखौ गावनि सुखनि रोदा होननानै जों मिथिदों जों सुख एबा गोजोनखौ जेब्लाबो हास्थायो नाथाय जों फोरबोखौ सिगाङाव जानालासिनो जोंनि मोदोमनि एबा जों गावनि नांगौफोरखौसो सिगाङाव दोनोब्ला जों मालाबाबो जोंनि साननाया मालाबाबो जाफुंनाय नङा बेनिखायनो अनजागाफोर जेरै रोदा गैयाब्ला बिफाङा थैलांगोन जिउआव इसोर गैयाब्ला जोंबो मालाबाबो जोंनि साननाय इच्छा मालाबाबो फुरा जानाय नङा इसोरा जोंजों लोगोसे थायोब्ला जोंनि थांखियाबो मोगथां महर मोनगोन बेनिखायनो बे गोदान बोसोराव इसोरखौ सिगाङाव दोननानै गोदान गोसो गोदान मिजिं लानाय जों जिउ दादिनो अनजागाफोर जेरै जोङो बयबो मिथिगौ सेंग्राब्लाबो लिरनानै मेङो जोहोलावब्लाबो सौथुनानै गोग्लैयो अन्थाय जाया हामलायनायजों फोरबोखौ लामा नायो बिसोर गोदान बोलो मोनदेरलाङो अनदायगाफोर जेरै जेसेनाबिनि 40 बालामनि 30निफ्राय 30 सेराव जेरै बे बाथ्राया जोंनो मिथियो बिसोरो खुरा दाउनि समान गांखंजों गोजौआव बिरलांगोन बिसोरो खारब्लाबो मेंनाय नङा थाबायब्लाबो लेलायनाय नङा अनदायगाफोर देहानि मेंनायाव सौथुनायाव जोहोलाव सिख्लाबाबो बयनावबो दं बेनि ओंथियानो जादों इसोरनि बोलोजों जों मावनो हायो गावनि गोहो बोलोजों नङा जिउआव जेसेबां मिजिं आसा एबा थांनानै थानायनि समाव गोथारै दानानै जों जिउ दायोब्ला जोंनि गासैबो साननायफ्रा गासैबो मिजिंफ्रा फुरा जागोन अनदायगाफोर जेरै इजराइलफ्रा इसोरनि बोरजोंसो मिसर हादोरनिफ्राय उदांस्रि जानो हादों मानोना अनदायग्रा आइ आफा बिदा-फंबायफोर सेंग्राब्लाबो लेलायगोन आरो जों जोहोलावब्लाबो सौथुनो गोग्लैगोन अन्थाय जाया हामलायनायजों फोरबोखौ लामा नायो जाया अनदायगाफोर जायफ्रा इसोरखौ जेब्लायबो जों दुखुआव एबा गोग्लैनायाव एबा जों आन्दाराव गोग्लैब्लाबो जोङो इसोरखौ हामलायदो आरो इसोरखौ हामलायनायनि बे गोदान बोसोराव जों आवगायलांदिनि जाया फोरबोनि सायाव गासै थांखि गासै आसा बाथ्राखौ लामा नायो बिसोर जेब्लायबो बोलोखौ मोनदेरगोन आरो जेरै खुरा दाउनि समान जोंबो बेबायदिनो जोङो गोजौआव बिरलांनो हागोन जाय खुरा दाउआ मेङा जासेनो जेब्लाबो गोजौआव बिरलाङो जोंनि गासै थांखिफ्राबो इसोरनि बोरखौ लाना थायोब्ला इसोरनि बोरजों आवगायलांनो थाखाय नैबे गोदान बोसोराव अनदायग्रा आइ आफा बिनानावफोर जोङो गासैयावबो जों आवगायनो गासैयावबो जोङो गोब्राबब्लाबो जों साननो हायैब्लाबो जोंनि साननायफ्रा फैमाल जाब्लाबो इसोरनि बोलोआ जेब्ला जोंजों लोगोसे थागोन गासैबो जाफुंजोबगोन बेखायनो फैदो अनदायगाफोर खेबसेबाव दिनै बे गोदान बोसोरनि मुङै गासै आइ आफा बिनानावफोर आंनि अननाय सिबिनाय खुलुमनाय बावहरनानै आंनि बिबुंथिखौ बाहायनो फोजोबबाय गोजोन्थों।